Hayong hani besarong ni sal. O hayong hani besarong ni salo tinini pandani ozama borong ganang komal koloy PM tribal welfare. Tebi phai manjak phajak sini inaugurator borong ganang chairman sir Jagdish Deparma sini BK sir sini minister sini joto EM joto MDC joto MLA tebi phai manjak phajak hasal te sampani ani takuk te bohuk sono hayong hani besarong ni salo khulumai yafar. Ani cai sekang sanai rok jotono kaham sai thangbai kha जों तिनी चिनी अधिकारनि साल जों जतनो छिरनानि बागैनो चिनी तिति एडिसिनि बखाक्तै चिनी बुबाग्रानि नेतृत्वे जों तिप्रामथा ओ एडिसि हाफांगो फाइमेनि यागुलो बसब्रोंनो जों चिनी लुकुरावनो चिनी अधिकार छिरनानि बागै जों ओ सालनो पालायै दं चिनी अधिकार तमाबा जों जतनो साइमानो आनि चाइ सिगां सानाय रगबो साइ थांखा जों सालसा अ जागाव मेजरिटी दंमोनि गोबांखौ जों जनसंख्या दंमोनि फियाबा तलुक जों ताबाव बरक जमा कमेवै थांखा माइनरिटी उङै थांखा बनो जों जतनो कक सानि नांगौ इलिगेल इमिग्रेन्ट ताबाव जोंनि इन्डिया गभर्नमेन्ट ब्लै चर्चा जत जोंनि इन्डिया वो चिनी भारतवर्ष वो अमन तैवै चर्चा चलै दङ फियाबा चिनी हानि बोसारावनि बिसिङाव गोबां माने कनफ्यूजन दङ जे होम मिनिस्टार संसद बासावैनो साइ दंखा जे फातार हानि फायनाय रगनो बरनो आइदार बरनो एरेस्ट मा खायनाय हा एंकेबा एनकाउन्टार मा खायनाय चिनी हास्टेनि गान्दानि आसामनि चिफ मिनिस्टार जत बांलादेशी फायनायनो रोख्लायै दङ अथच चिनी त्रिपुरा हंके जों साखा हंके कमिउनेल होनै हजाव बरक जे साइ दङ देशनि होम मिनिस्टार देशनि गोबां राज्यनि चिफ मिनिस्टार बरनि हास्टेव रोख्लायै दङ बनो जों चिनी हास्टेव माहारयाहि हमानि पर्यन्त जों कमिउनेल होननायफो अम कुनो माने कुनो जास्टिस खाहाय दे देशव कयता विचार व्यवस्था दं देशव कयता आइन दं जे भारतवर्षनि होम मिनिस्टार इलिगेल होनै घोषणा खायबेनि पर्यन्त चिनी त्रिपुराव हंके लीगल ओ कगनो जों सावनि नाङो ओ कगनो रोगै जोंबो चेतना तंनि नाङो जेबाबे ताबो चिनी जनसंख्या तलुक कमै दंमोनि अमनो जों कासनाय नेके अम ओ सालनि बिसिंति जों जत समाय मा तांनाय चिनी कक बाय जों परीक्षा रयमेया जे जों मुसुक्तै सुइमाया अमत्रावनो जों कक सालायबानि नाङो जत खरां तिसानि नाङो दिनैनि सालंखा ओ साल जे चिनी कक साथाय दंमोनो चिनी मा थाय दंमोनो जों जत पालखे कक सालायबानि साल मैतो खायलायबानि साल दिनै गोबां मा पलिटिकल पार्टी रक चिनी ओ हास्टेनि हानि नकफां हानि बोसाराव पर्यन्त सारा गैया जों मा सारागनाय हायछि जों सारानि नांनाय जों साया हंके जों मा हायखे गोमावै थांनाय हानि मावनि चिनी हानि बुबाग्रा चिनी महाराज साल ब्रोंनो जाया नंया खलायै थुया खलायै जतनो सचेतन खायनायनि बागै जतनो अधिकार कि फिलै तबनानि बागै जे सात्यक दंमोनि अमनो जों नव पाराव जों सालायनायनि नाङो जों चिनी सामों चिनी नंमों तलुक गोबां थांमोनि जों ताबक लासि जावो बाक्सा बर' रक आगरतलाव चिनी ट्रेडिशनल ड्रेस कामै गुरिनानि हेंखे लासि जावो तांनि मडार्न पिरियड जों माने जे मडार्नाइज दंमोनि ड्रेसेस र माहेरावनो जों इउज खायै जों बिलाय मोजां जावो फेयाबा जों मा संनाय चिनी मुं अमं बायसि चिनी हुकुमु अमं बायसि नों जे कुनु जागाव थांदे चिनी मुं अमंसि जों तिप्रासा हेंखे अ ड्रेस बायसि जों मासिनि जागनाय गे अ जागाव जों प्राउड उंनाय नांगौ जों साक्सानो गर्व उंनानै नांगौ हानि बाङै चिनी तिति एडिसिनि सातियाव मुंबो दङो जे गोबां मान लुकुरक साव तिति एडिसि महाराजनि नेतृत्वे फाइमानि कुनो खायमाया गोबां मा एलिगेशन जे चलेबो जों चिनी दफानो जे चिनी अधिकारनि बागै रनानि बागै जों सातियावै दङ महाराजनि नेतृत्वे गोबां मा बर' एडिसिनि सामों तांमों तैमों न एलिगेशन रवै चिनी लुकुरक न बिभ्रान्त खायै जाते चिनी अधिकारनि बागै कक सानाय न बख्राव मिहि रनानि बागै हानिबां आं कयनायनि मुसुगो
जों जतनो चिनि बोबाग्रानि नेतृत्वे चिनि एडिसि नि बोखाक्तै चिनि हानि जत बुसारंनो जों चिनि मुं चिनि अधिकार चिनि मानथाय अमनो जों चेतना खायनायनि बागै चिनि चातियाव मुं तंनानि नांनाय इखां ते कक साया आनि जरा करै जतनो हायने हाय हामबाय खुलुमखा हानि बुसारक आयग लक थों जतनो खुलुमखा